दा खन्थाइनि आन्दोआव मा दं? बिगियानारि उदांस्रिनि साव आं बिनेनसिं कसारि सुबुं सोदोमस्रि सोरां गोसारनायजों बिगियान गोहोआ थाद'यै रोदोमदों। नेसेसिटी इज द मादार अफ इनभेनसन। हा दै बारनि आंखाला बिगियानखौ थुसोमदों गोदान डिस्कभारि बागै सुबुंनि गोदान बिथांखि रुगुं होसोनो रेल लामा दै लामा आरो नख्रां लामानि फेरलेबसे जेबो बाग्ला गैया जोंनि समाव। नांगौब्ला होख्रां जायो गावनि हायावनो लैथोनि दै सिङावनो फानदुबिनि रेलगारि अख्राङावबो सिगुन सिला हादिदग्लाखौ होख्रां होसि सेनानै लाबाय अख्रां लामा। एर'प्लेन हेलिकप्टार फाइटार जेट निउक्लियार अग्नि मिसाइलनि थाखाय बेजोंबो थोजासे नंला। सुबुं अनजिमा बारायबाय हादोरनि सिमा बारायबाय रावबो रावनिबो खर'साजों बिरलांनो थाद'नो मोनला। ट्रेफिक जामल' नङा दावमा दावसा सिगुन सिलानि अपारेशन हाजार्ड रैखाथि बायदि खान्थिखौ बेसे नेवसिनो बेसेबां गनायनो। सोलोंथाइनि बिगियान फर्मुलाजों इसोर आरो धोरोमखौ नेवसिदों। बाराद्राय बिगियान गोहोआवनो बे सुबुंनि गियानाबो आवबा जादों। थांखि रुगुं होसोनाय मोन्दांथिया हरखाब गोमादों अख्रां लामानि। दिल्ली आहमेदाबाद UK लामायाव दुखु गोनाङै 242 बेसेन गोसा सुबुं अना खाना बयबो गाबस्रावनांनाय गेदेर उन्दै बयनिबो जिउ जोबस्रांनायनि बिगियानखौ जोंनोलाय मानो नांगौ जोंलाय मानो बरायनो। आराम ना हाराम ना गावनि साव बेखिनियानो। जोबोद साबायखर थाबाय सानै जोंनि गेजेराव भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों।